Hello friends, बरायबाय Bodo Info YouTube चेनेलाव कास्ट सार्टिफिकेट डिजिटेल बोरै खालामनांगौ नोंथांमोना A to Z भिडिअ नायदो मानोना 2024 बेखौ नांथारगोन नोंथांमोना आसाम पुलिसानो जा बेनिफ्राय गोबां रोखोमनि साख्रियानो जा एडिआरयानो जा पिटिसनानो जा बेखौ नांगौ जागोन आरो सेन्ट्रेल लेभेलावबो बेखौहाय नांगौ जागोन स' बेखायनो भिडिअखौ नायदो दासिम अफलाइना सोलिगासिनो दङ नाथाय मोनसे समावहाय अनलाइनखौसो बिगोन बेखायनो नोंथांमोना भिडिअ नायदो दा जोङो सेपा सेटुआव फैनाय लोगो लोगो बेबादि अपसन मोनगोन दा जायफ्रा गोदान नोंथांमोना आइडि खालामनांगोन अके स' आइडिखौ बोरै खालामो नोंथांमोना भिडिअ नायलांबाय था अब्लानो बुजिगोन जोबजासिम नाय पेमेन्ट दानजासिम नोंथांमोना मोनलांबाय थागोन स' बेखायनो जोङो फार्स्टआव लगिन आरो रेजिस्टार मोनसे अपसन मोनदों जों बेयाव क्लिक खालामनांगोन स' बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो जों आइडि खालामनांगोन बेखायनो जोङो गोदान हिसाबै लगिन आरो रेजिस्टाराव क्लिक खालामबाय देन खालामनाय लोगो लोगो सिटिजेन बेयावनो थानो होदो बेनिफ्राय गाहायाव मोनसे अपसन मोनगोन बेनो जाबाय लगिन आरो रेजिस्टार स' बेयाव क्लिक खालामदो स' बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो जायफ्रा गोदान नोंथांमोना आइडि खालामनांगौ जायफ्रा आइडि दंखायो बेजोंनो खालामबाय थानो हायो इउजार नेम पासवर्ड होनानै नोंथांमोना लगिन खालामबानो एबा साइन इन खालामबानो जागोन जुदि गोदानब्ला नोंथांमोना निउ इउजार मोनसे अपसन मोनदों बेयाव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन आरो जायफ्रा आइडि गोमाबाय फरगट पासवर्डआव होनाय लोगो लोगो नोंथांमोना रिकभारि खालामनो हागोन दा जोङो निउ इउजाराव थुनाय लोगो लोगो फार्स्टआव नोंनि मबाइल नाम्बारखौ एक्टिभखौ होदो बेनिफ्राय जेनेरेट अटिपिआव थुनाय लोगो लोगो नोंनाव अटिपि थांनानै नोंथांमोना भेरिफाइ खालामनांगोन जास्ट एग्जाम्पल आं बेयाव एन्टार खालामबाय स' बेनिफ्राय अटिपिआव नोंथांमोना भेरिफाइ खालामनांगोन गिभेन नेमावहाय नोंनि सार्टिफिकेटआव जेरै नाम दङ बेखौ होबानो जाबाय जाहाथे कारेक्ट जायो इउजार नेमाव नोंथांमोना ओरैबायदि होनांसिगोन नोंनि नाम होनानै 1 2 3 होनो हागोन बा हेशटेग होनो हागोन आरो लोगोसे पासवर्डआव नोंथांमोना फार्स्टआव केपिटेल होनांगोन बेनिफ्राय स्मल लेटार होदो बेनिफ्राय आपार केस लवार केसखौ होबानो जाबाय जेरै नोंनि नाम 1 2 3 हेशटेग स' बेनिफ्राय जेन्डारखौ सेलेक्ट खालामदो पासवर्डखौ नोंथांमोना होना ला बार्थडेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामदो गाव गाबागाव बेनिफ्राय नोंथांमोना मोनसे केपसा मोनदों 3 - 2 हमना ला बेबायदि मोनसे मोनदों बेखौ सिनायाबा थिराव थुनाय लोगो लोगो बियो चेन्ज जागोन 2 + 5 बेसेबां जायो 7खौ नोंथांमोना एन्सारखौहाय बक्सआव होदो आइ एक्सेप्टआव होदो बेनिफ्राय साइन आप खालामबानो आइडि मोनसिगोन स' जेब्ला आइडि मोनो नोंथांमोना बेक थांनानैहाय लगइन खालामनांसिगोन बेयाव फैफिनदो आरो बेयाव फैनानै इउजार नेम पासवर्ड होनानै एक्सेप्ट खालामदो बेनिफ्राय साइन इन खालामदो बेनिफ्राय प्रफाइलाव थांनो हासिगोन स' बिदिब्ला आं बेयाव आंनिखौ होबाय बेनिफ्राय जोङो प्रफाइलाव थांसै बेनिफ्राय बेबायदि मोनसिगोन प्रफाइलाव फैनाय लोगो लोगो दा नायदो नोंथांमोना गोजौआव मोनसे लग आउट मोनदों बेयाव थुनाङा बेयाव थुयोबा बियो लग आउट जागोन बेखौ नांला स' बेनिफ्राय गाहायाव गोबां सार्भिसेस दङ जों बेखौ नागिरबा गोबाव टाइम लागोन बेखायनो जोङो डाइरेक्ट थुनो हायो बेनिफ्राय मोनसे बाथ्रा मोनसे आइडिजोंनो गोबां खालामबाय थानो हायो बेयाव गोबां रेकर्ड दङ नै बेखौ नोंथांमोना एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कास्ट बार्थ सार्टिफिकेट गोबां बेजोंनो सेबा सेटुजों खालामनो हायो स' नोंथाङा न'खरनिखौ गासैनिखौबो खालामना होनो हायो मोनसे आइडिजोंनो स' दानिया जोंहा बेयावहाय नागिरबा गोबाव टाइम लागोन बेखायनो जों डाइरेक्ट बेयाव कास्ट लिरबानो जाबाय कास्ट लिरनाय लोगो लोगो डाइरेक्ट फैगोन बेनिफ्राय सार्चआव थुना होदो देन सार्चआव थुनाय लोगो लोगो डाइरेक्ट फैबाय नै नोंथांमोना इस्युएन्स अफ कास्ट सार्टिफिकेट बेयाव मोनदों एप्लाइ मोनसे अपसन मोनदों बे एप्लाइआव थुनाय लोगो लोगोनो जोंहा नेक्स्ट प्रसेसआव थांबाय नै स' बेबायदि नोंथांमोना नुबावबाय बेनिफ्राय माखासे गाइडलाइन्स दङ बेखौ नोंथांमोना मोजाङै नायबानो जाबाय स' दानिया डकुमेन्ट्सआ मा नांगौ अनलाइन खालामबा फार्स्टआव नोंनि फट' नांगोन अके स' नोंनि फट'खौ जाहाथे मोजां जिपिजि होयो बेनिफ्राय बाखि गासैबो डकुमेन्ट्सआनो पिडिएफ खालामनांगोन बार्थ सार्टिफिकेट बेनिफ्राय मेट्रिक सार्टिफिकेट नङाबा आधार कार्ड नङाबा पेन कार्ड बेनो जागोन अके बार्थ सार्टिफिकेटआव स' बेनिफ्राय प्रुफ अफ रेसिडेन्सआव नोंथांमोननि डमिसिलाबो जागोन पिआरसिआबो जागोन बेनिफ्राय आधार कार्डआबो जागोन भटार आइडिआबो जागोन लेन्ड डकुमेन्ट्सआबो जागोन इलेक्ट्रिसिटि बिलाबो जागोन रेशन कार्डआबो जागोन जायखिजाया मोनसे थागिबि हिसाबै फोरमान नांगौ देन बेनिफ्राय नाम्बारफोराव फैबाय कास्ट सार्टिफिकेट अफ फादार स' फादारनि कास्टखौ नांगोन जुदि दङबा नोंथांमोना आपल'ड खालामबानो जाबाय खायसेना थाया जुदि गैयाबा नोंथांमोना गावनिखौनो होनो हागोन जेबो नङा एक्जिस्टिं कास्टखौनो होनो हागोन स' बेनिफ्राय गैयाबा मोनसे नाम्बार 5आव ओरैबायदि बुंदोंमोन आरो रिकमेन्डेसन मोनसे लाना फैनांगौ अथ'रिटिनिफ्राय जे बिथाङा बिनिनो थागिबि एसटि होननानै मोनसे फरवार्डिं हरो आरो स' नटारिनिफ्राय लाना फैनो हागोन जुदि फादार्सनि गैयाबा दंबाथ' मोजां नोंथांमोना एन्ड बेनिफ्राय गावनि थाखानाय एक्जिस्टिं कास्टखौनो होनो हागोन जेबो प्रब्लेम गैया स' एक्सेप्ट जागासिनो दङ बेनिफ्राय एनि आदार डकुमेन्ट्सआव नोंथांमोननि आधार कार्ड स' दानिया जों एप्लाइआव थुबाय देन एप्लाइआव थुनाय लोगो लोगो नेक्स्ट प्रसेसआव फैसिगोन नोंथांमोना एनि आदार डकुमेन्ट्सआव आधार कार्डखौनो मेक्सिमाम इउज खालाम देन बेनिफ्राय फर्मआ बेबायदि नोंथांमोना फर्मेटआ बेबायदि माखासे चार्ज लागोन 40 रुपिस नोंथांमोना पे खालामनांगौ जायो अनलाइन हिसाबै आरो बे पेमेन्ट दाननायखौ जोबजासिम नायलां अब्लानो मोनगोन दा फार्स्टआव जों इंलिसखौ मोनदों बेनिफ्राय असमिया दङ जोंनो असमियाखौ नाङा जोङो बर'खौ होबाय स' जोङो बर'खौ होबाय देन बेनिफ्राय एप्लिकेसन फर एसटिपिआव नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगोन बक्सआव
स' HTTP आव सेलेक्ट खालामबाय बेनिफ्राय नेम अफ द एप्लिकेन्टआव नोंनि नाम अके स' जायखौ खालामना होदों बिनि नाम जेन्डार सेलेक्ट खालामबाय बेनिफ्राय फन नाम्बार थाखाबाय दानिया फैबाय पेन कार्ड नाम्बारखौ नोंथांमोना बक्सआव होनांगौ बेनिफ्राय मेल आइडि खौ होनांगौ जुदि गैयाबा होनो नाङा जेराव गोजा नाम्बार दङ बे कम्पालसरि जेराव गोजा नाम्बार गैया बेखौहाय स्किप खालामनो हागोन होआबाबो जेबो नङा स' बेनिफ्राय इफिक नङा जाहैबाय नोंथांमोननि भटार आइडि नाम्बार बेखौ नोंथांमोना होनो हागोन दङबा बेनिफ्राय डेट अफ बार्थ नोंथांमोना बक्सआव क्लिक खालामनाय लोगो लोगो बार्थडेखौ नोंथांमोना होदो बेनिफ्राय आं जास्ट रेन्डमलि सेलेक्ट खालामबाय फादार्स नेम मादार्स नेमखौ होथारनांगोन बेनिफ्राय कास्ट ट्राइब कमिउनिटियाव सेलेक्ट खालामनानै नोंथांमोना सेकेन्डनि अप्सन बर' कसारियाव होनांगोन स' साब कास्टआव आरो आन्दायनो हागौ फिन कनसेप्टआव नोंथांमोना मोजाङै स' नोंथांमोना बर' कसारिखौ होनांगोन दा जोङो फिन कनसेप्टआव साब कास्टखौ सेलेक्ट खालामसै जोंहा अप्सना मोननै दङ बर' आरो कसारि स' जोङो बर' कसारि गाहायनि अप्सनाव नोंथांमोना सेलेक्ट खालामदो बर' होनायफ्रा रिभार्ट बेक जादों जोङो बर' कसारियाव फैनांसिगोन बेनिफ्राय एड्रेस लाइन 1 आवहाय नोंनि गामि थागोन अके भिलेजखौ लिरबानो जाबाय देन बेनिफ्राय लाइन 2 आवहाय नोंथांमोननि डेभलपमेन्ट ब्लकखौ होबानो जाबाय हाउस नाम्बारखौ होदो नोंथांमोननि भटार कार्डआव थायो बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय साब डिभिजन नोंथांमोना सेलेक्ट खालामदो स' बेखौ नोंथांमोना डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामग्रोनांगोन होमबासो नैबे थागोन थ' सार्केल अफिसखौ सेलेक्ट खालामदो मौजाखौ होदो नोंथांमोननि मौजाया मा बेनिफ्राय भिलेज टाउनखौ नोंथांमोना लिरना होदो बेनिफ्राय पुलिस स्टेसन लिरना होदो बेनिफ्राय पस्ट अफिसखौ लिरना होदो बेनिफ्राय पिन कड नोंथांमोननिखौ होनानै गाहायाव अपसन दङ मोनथाम रोखोमनि गेजेरनि सेभ एन्ड नेक्स्टआव होयोबा जोंहा नेक्स्ट प्रसेसआव थांनो हासिगोन स' बेखायनो आं बेयाव सेभ एन्ड नेक्स्टआव थांनोसै बेनिफ्राय नेक्स्ट प्रसेसआव जोङो थांनोसै स' दानिया जोङो नेक्स्टआव होनाय लोगो लोगो बेयाव येस होनांगोन नोंथांमोना सिउरावहाय येस होदो बेनिफ्राय नेक्स्ट प्रसेसआव थांनाय लोगो लोगो डिसप्लेआव नायदो मा ओंखारखो स' बियो एप्लिकेसन बेवहाय नोंथांमोनानै साक्सेसफुलि साबमिटेड जाबाय दानिया फैबाय डकुमेन्ट्स आपडेट खालामनाय स' फार्स्टनि अपसन नोंनि फट'खौ नोङो बेयाव होनांगोन अके साइन नांलाया साइनआ डिजिटाइजखा जेबो नांलाया जास्ट एप्लिकेन्ट फट' सेलेक्ट खालामनानै ब्राउजाराव थांदो जेराव फट'खौ दोनदों बेयाव नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै आपल'ड खालामदो जिपिजि हिसाबै नोंथांमोना हरनांगोन अके बेयाव नाथाय बिनि अनगायै गासैबो डकुमेन्ट्सआनो PDF खालामनानैसो नैबे बार्थ सार्टिफिकेट आधार कार्ड पेन कार्ड एडमिट बे मोनब्रैनि गेजेराव बबेखौ हरो नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै PDF खालामनांगोन स्केन खालामनानै PDF खालामनानैसो नोंथांमोना बेयाव हरनांगोन स' बेखायनो स्केन खालामदो PDF खालामनानै आपल'ड खालामदो अके स' बेखौ नोंथांमोना जाहाथे हरो 1 MB नि खाथियाव हरनो हागोन नोंथांमोना बेखौ जाहाथे ब्लार हरनाङा जाहाथे रिजेक्ट जायै बायदि देन बेयाव जों सेलेक्ट खालामबाय जोङो माखौ साबसिन जागोन आधार कार्ड स' आधार कार्ड दङबा आधार कार्डखौ होदो गैयाबा बार्थ सार्टिफिकेट होबाबो जागोन मेट्रिकनिखौ होबाबो जागोन देन बेबादिनो गासैबो नोंथांमोना जि दङ बेखौहाय नोंथांमोना हरनो हागोन दा गासैबो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना बिनायखौहाय PDF खालामदो बेनिफ्राय साबमिट मोनसे अपसन मोनो दा नोंथांमोना PDF खालामना हरबानो जाबाय आं डाइरेक्ट बारस'बाय नोंथांमोना रोंखासिगोन देन बेनिफ्राय नोंथांमोना फादार्सनि गैयाबा गावनि कास्टखौनो हरबानो जाबाय बेनिफ्राय एड्रेस प्रुफआव आधार कार्डखौ हरबानो जाबाय दा साबमिटआ थुनाय लोगो लोगो साबमिट जाबाय नै देन साबमिट जानाय लोगो लोगो बेबादि मोनसे ओंखारसिगोन रिभिउ ओंखारसिगोन बेयाव गासैबो डिटेल्सखौ नोङो नायफिनजोबदो जुदि मिस्टेक जादोंबा फाइनाल साबमिट खालामनाङा एडिट खालामनो हायो स' बिनिफ्राय गासैखौबो नायनानै स' नोंथांमोना गासैबो जुदि अके जादोंबासो फाइनाल साबमिट खालामनानै पेमेन्ट दानाय अप्सनाव थांनांगोन नङाबा मिस्टेक जायोबा एप्रुभ जानाय नङा जुदि गासैबो अकेबा थाबनो एप्रुभ जागोन जेबो प्रब्लेम गैयाबा स' बिनिफ्राय एप्लिकेन्ट्स फट'आव भिउ मोनसे डाउनलड मोनदों भिउआव थुनाय लोगो लोगो नायफिननो हायो दा गाहायाव अपसन दङ नोंथांमोना मेक पेमेन्टआव थांबानो जाबाय स' मेक पेमेन्टआव थांनाय लोगो लोगोनो डाइरेक्ट पेमेन्ट दानाय अप्सनाव थांनो हासिगोन दा जों मेक पेमेन्टआव होबाय देन बेनिफ्राय प्लिज वेट होनना बुंदों बेयाव माखासे दङ आइडि नाम्बार स' बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना ला नांगौ जायो फिउचार लेभेलाव दा 40 रुपिस नोंथांमोना पेमेन्टखौ दाननांगोन दा पेमेन्टखौ बोरै दानो नोंथांमोना गोबां अपसन दङ जायखिजाया बेंकजोंनो नोंथांमोना दाननो हागोन आरो लोगोसे ATM जोंबो दाननो हागोन स' फार्स्टनि अपसन नेट बेंकिंआव नांला जों गाहायनि अपसन पेमेन्ट गेटवेआवहाय स' नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै येस बेंकआव नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगोन दा जोङो बेखायनो पेमेन्ट गेटवेआव जोङो होबाय बेनिफ्राय सेलेक्ट बेंकआव नोंथांमोना मोनसेल' अपसन मोनगोन एक्सिस एजि फेम मोनदों अके स' बेवहाय होनाय लोगो लोगो नोंथांमोना साना जे एक्सिसनाव जागोन होननानै गासैबो जागोन बेनिफ्राय एग्रियाव नोंथांमोना क्लिक खालामनानै प्रसिड फर पेमेन्टआव खनसे क्लिक खालाम देन बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना माजों पेमेन्टखौ दानगोन नेट बेंकिंजों दानगोन ना नोंथांमोना ATM जों दानगोन ना UPI आइडिजों दानगोन स' बेयाव अके खालामना होदो स' अके खालामनाय लोगो लोगो जोङो नेक्स्ट प्रसेसआव फैसिगोन आं बेयाव स्क्रिनशट खालामग्रोबाय नोंथांमोनाबो खालामना लानो हागोन देन बेनिफ्राय स' जोङो मा खालामगोन जोङो अके होनाय लोगो लोगो फेसआ लडिं जागासिनो नोंथांमोना भिडिअखौ नाय मानोना टेकनिकेल भिडिअ एसे टाइम लायो स' बेयाव नोंनि नाम फैबाय बेनिफ्राय डेट थाबाय माब्ला पेमेन्टखौ दानदों बेयाव गासैबो डिटेल्सआ थागोन अके देन बेनिफ्राय गाहायाव मोनसे अपसन मोनदों टार्म्स एन्ड कन्डिसनखौ सेलेक्ट खालामनानैहाय नोंथांमोना बेखौहाय मोजाङै फरायबानो जाबाय आरो फरायाबा डाइरेक्ट स्किप खालामनानैहाय
गाहायाव मोनसे पेमेन्ट अपसन्स थायो बेनो जाबाय UPI ID बेनिफ्राय क्रेडिट कार्ड बा डेबिट कार्ड बा ATM कार्ड नोंथांमोना दङबा क्रेडिट कार्डआव ATM कार्डआव थुबानो जाबाय UPI बा UPI होबानो जाबाय बेनिफ्राय ATM जों दाननो हागोन जुदि खायसेना ID गैयाबा स' नेट बेंकिं जोंबो दाननो हागोन स' बेनिफ्राय एन्टार नोंथांमोना UPI ID जायफ्रा फनपे दङ गुगोल पे दङ नोंथांमोननि UPI ID खौ होनानैहाय बेयाव नाम्बारखौ होबानो जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना मास्टार कार्डजोंबो दाननो हागोन स' बेबादि सिस्टेमाव नोंथांमोना दानबानो जाबाय दा बेनोमोन दिनैनि कास्ट सार्टिफिकेट अनलाइन एप्लाइ खालामनाय स' नोंथांमोना दायो भेरिफाइ कड खेबसा जि मोनदों बेखौ होनानै स' नोंथांमोना पेमेन्टआव दानबानो जाबाय दा बेनोमोन नोंथांमोननि कास्ट सार्टिफिकेट अनलाइन एप्लाइ प्रसेस दा बेखौ गासैबो नांगोन जेब्ला सरकारा बियो अनलाइनखौहाय अब्ला नोंथांमोना स' खालामथारनांगोन